खुलुमबाय दिनै 20 मे 2024 समबार कर्नाटकानि सासे CICF जवाना बासजों थांबाय थानाय समाव गावखौ बास सायावनो पिस्तलजों गावना लानानै गावखौ फोजोबदों। थैनाय CICF जवाननि मुङा जाबाय राबि किरण। कार्बि आंलं जिल्लानि बकाजानाव पुलिसआ अपारेसन खालामनानै नोगोद 4 कौटि रांनि गान्जा हमदों आरो जाथायाव लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय राधेश्याम सानी, बिहार रायजोनि मोतिहारनि थागिबि। बांलादेशी मेन्टेलिटिनि सुबुंफोरासो जिनाहारि खालामनाय बुथारनाय जाथायाव लोब्बा थायो बा बुथारनो हायो। जेब्लासिम दायनिगिरिखौ फासनि साजा होआ अब्लासिम जों सोमावसारबाय थागोन आरो धन आलीनि न'खौ JCBजों सिफायनांगौ होननानै दिपेन बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। जाहैबाय जे थांनाय 3 तारिखआव दुधनैयाव मोनसे बैसागुनि हाबाफारि दंमोन आरो बे बैसागु नायखांनानै फैनाय समाव मोनानि 11ता बाजियाव सानै बिनानावखौ धन आली तालुकदार आरो लोगोसे बाहार आली आरो रहमान आलीया लामायाव बेंथेनानै बिथांमोनखौ रेप खालामो, जिनाहारि खालामो आरो बिनि उनाव बे घटनाखौ 4 तारिख मोनाबिलि आरो 5 तारिखआव खौरां मोनो आरो खौरां मोननानै बिथांमोना बे सानै बिनानावखौ सिगि सग' खालामदों जे खिन्थायोबा बुथारगोन देथारगोन होननानै आरो बेखायनो बिथांमोना खिथायाखैमोन, उनाव बेखौ मिथिनाय जादों आरो जेला मिथिबाय बालापारा गामिनि जोंनि हिरण्मय खाख्लारि जाय बिथांमोना इनाय भाबै अन्याय भाबै बुथारबाय आरो लोगोसे माखासे सुबुंफोरा ताङाबारि जि गामि दङ बे बांगाल गामि, बे ताङाबारि गामियाव धन आलीनि न'खराव थांनानै खौरां लानो थांदोंमोन जे सानै बिनानावखौ जे रेप खालामबाय, बे रेप खालामनायनि सायाव सावरायनो थांदोंमोन आरो बे सावरायनो थांनाय समावनो सिखा जं आरो लावथि लानानै न'खरनि गासैबो बेयाव धन आलीनि बिनानाव पारमिना बेगम आरो शेखबर आली माने बिदा आरो गासै गामिनि मानसिफोरा बिथांमोनखौ आक्रमण खालामो 5 तारिखआव आरो आक्रमण खालामनानै देगारजों सुयो बिखुंथिंनिफ्राय आरो जायनि थाखाय हस्पिटालाइज जानानै माखासेनि खर'आव दिनैबो सिखानि दाननायनि दागो दङ आरो लावथिजों बुनायनि दागो दङ आरो हिरण्मय खाख्लारिखौ गुवाहाटीयाव माने हस्पिटालाइज खालामनाय जादोंमोन। किन्तु थांनाय 16 तारिखनि मोनानि 12ता बाजियाव बिथाङा अबथिरायै जिउ नागारो आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरसु आरो जोंहा सुत्रधर स्टुडेन्ट इउनियनजों गासैबो बेयाव खबर लानो फैदों। दा जि मोनसे जाथाय गिबि बाथ्राया जाहैबाय जे 3 तारिख मोनायाव जि जिनाहारि जानाय आरो 5 तारिखआव जि मोनसे एटाक धन आलीनि न'खराव आरो 16 तारिखआव हिरण्मय खाख्लारिया धन आलीजों देगार सुजानानै जाय मानसिया रेपिस्ट बिथांनि बिनानावाबो देगार सुदों आरो धन आलीयाबो बिथांखौ बुदों आरो सिखाजों दानदों आरो गुबुनखौबो दानदों। बे जि जाथाय बे जाथायखौ गोख्रों रावजों जों सोंखारिबाय। न'खरनि बिमाजों जों सावरायदों, बिदाजों सावरायदों, न'खरनि बाय बाहागिजों सावरायदों। गासै घटनाया बोरै जानाय बे घटनाखौ जों गोथौ दुखु मोननाय फोरमायदों, गोख्रों रावै सोंखारिदों आरो जोंनि जि दाबि दुलाराय बर' फरायसा आफाद आरसु सुत्रधर स्टुडेन्ट इउनियन जयेन्टलि जोङो दाबि खालामदों आसामनि गिबि मन्त्रि, आसामनि DGP बिथांमोननिसिम जे गोख्रैनो धन आली आरो बाहार आली आरो बाकी रहमान आली लोगोसे पारमिना आरो शेखबर आली बिथांमोनखौ दिनै एरेस्ट खालामनाय जादोंब्लाबो मेयार एरेस्ट खालामनायजों जोङो मालाबाबो गोजोनाखै आरो बेनो जोबथा नङा। दा बेखायनो जोंनि दाबिया जाबाय गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनांगौ, बिथांमोनखौ फासि होनांगौ। बांलादेशी मेन्टेलिटिनि मानसिफ्रासो जोंनि सन अफ दा सयल आसामनि इन्डिजिनियास मानसिनि सायाव रेप खालामनाय, बुथारनाय बेबायदि सिन्ताखौ खालामनो हायो आरो बेखायनो बे मानसिफोरा बांलादेशी सिन्तानि मानसि आरो जोङो स्ट्रंलि बुंदों जे धन आलीनि जि न'खर दङ न'खर नाङैनो रेप खालामनायावबो बिथांमोना जरित, मानसि बुथारनायावबो जरित। थांनाय राजमेलानि समाव नभेम्बर दानाव नैबे धन आलीयानो रेप खालामदोंमोन आरो बिथाङा बेलावसो फैनानै दंफैयोमोन। दा बे
दा माने सेकेन्ड टाइमनि थाखाय आरोबाव गुबुन सानै बिनानावखौ एटेम्प्ट खालामनानै रेप खालामदों आरो उननि समाव हिरनमयखौ बुथारदों। दा बेखायनो बिथांमोननि न'खौ बुलडुजार लगायनानै सिमफायनांगौ आरो माने एभिक्ट खालामनांगौ होननानै जोङो दिनै दाबि दैखांदों। बिनि थाखाय फैबाय थानाय समाव आरसु एबसु आरो जेसेबां जातीय संगठनफोर दङ बर'नि बयबो लोगो नांनानै दुधनै टाउनाव जोङो मोनसे माने सोमावसारनायनि आन्दलननि धरनानि हाबाफारि लागोन आरो जेब्लासिम फास्ट ट्रेक कर्टआव होनानै बिथांमोनखौ साजा होआ फासिनि अर्डार होआ अब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादनि आरसुनि जि जयेन्ट मोनसे दाबि बेबादि घटनाया बे ओनसोलाव गोबां जायो। जोंनि राभा बिनानाव बिथांमोनखौबो सोरबा आलि सोरबा हुसेना रेप खालामो, बर' बिनानावखौबो फिसाजोखौबो दिनै रेप खालामो, बिनि उनाव आरो आक्रमण खालामो। बेबायदिखौ जों सह्य खालामनो हाया आरो बेखायनो जोंनि जि स्ट्रं दाबि बे दाबिया जाबाय जेब्लासिम न्याय मोना न'खरा न्याय मोना जोंनि सोमावसारनाय जोंनि धरना जोंनि दाबिया सोलिबाय थागोन। आरो दिनै जों न'खराव फैनानै खौरां लाफैबाय बे दिनैनि खौरां लानायनि उनाव जिखिनि परिबेस परिस्थिति फैगोन आसाम सरकारा जिकुनु प्रकाराव जिकुनु परिबेसाव एक्सन लानो बाध्य आरो आयेननि आवतानि गेजेराव साजा होनांगौ होननानै जों दाबि दैखांबाय आरो धनालिनि न'खौ बुलडुजारजों सिमफायनांगौ होननानै जों दाबि दैखांदों। गोजोन्थों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।